खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 1 डिसेम्बर 2022 बारायजो बिस्थिबार बे दाननि गिबि खालार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामाव सासे बिजिरगिरिनि मुगैथाव आरो खास्रि बिस्रि आखुआ सोराङाव फैदों। आसामनि सासे बिजिरगिरिया जोबथेसालियाव दोनजाबाय। आसामनि सासे बिजिरगिरिया सानै हिनजावसा गथ'फोरखौ जिनाहारि खालामनायनि जाहोनाव 25 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावजाबाय आरो जाथाय खालामजाग्रा हिनजावसाफोरनो सासेयाव 50,000 रांबो होनो नांगोन होननानै फोसावनाय जादों। जोबथेसालियाव दोनजानाय दुथां आखुनि बिजिरगिरिनि मुङा जाबाय माहिरुद्दिन आली। माहिरुद्दिन आलीया हिनजावसाफोरखौ टिउसन फोरोंनाय समाव बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। आफाद गौथुमफोरनिफ्राय राजखान्थि हान्जाफोराव बास्लायलांनाया जोबना थाङाखै। बेबायदिनो मिरु बनसु आफादनि बुंथिगिरि आरो आरके लाइभनि बिगोमा रुंगुल बर'आ बनसुनिफ्राय ओंखारनायनि उनाव इउपिएल हान्जायाव जइन जाहैबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा मैया काछार जिल्लानि सिङाव थानाय सिलचराव गंनै ब्लाड डनेशन खालामग्रा गारिखौ बेखेवना होदों। बिथाङा बराक भेलियाव केबिनेट मिटिं खालामनानै बे गारिखौ बेखेवनानै होदोंनानै मिथिनो मोननाय जादों। दुवार ओनसोल रायजोखौ भारत सोरखारा होआबोला इन्टारनेशनेल कर्टआव केस होनाय जागोन। बिटिआरआव 6थि फारिलाइनि गोहोआ गैया जाबाय, जायनि थाखाय बर'फोरनि मोनखानाय गोहोफोरा गोमालांगासिनो दङ। जोंनि दैदेनगिरिफोरा मालायनि आथिं हमनानैसो गावनि रायजोखौ बान्दा बायदि फसंनानै सालायगासिनो दं होननानै पारामिस नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। गंसे बर' नखरा अर खामनायजों सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलायगाव ओनसोलनि निजमुगल बिसा गामियाव गिथाव बाथाव अर खामनायजों गंसे बर' नखरा सेवहांगार जादों। लोगोसे गोबां मुवा बेसादफोराबो सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। भुपेन्द्र चन्द्र बर'नि नखराव कारेन्ट सर्ट जानानै बे अरा खामदोंमोन। मानसि गावथारदों। वेस्ट बेंगल रायजोनि साउथ 24 पारागानासआव तृणमूल कंग्रेस हान्जानि सासे मावथिखौ गावनि न' फारसे थांबाय थानाय समावनो लामा ससेयाव सोरबा दुथांफोरा उनथिंजानिफ्राय गुलि गावनानै इनै बुथारदों। गावथारजानाय टिएमसिनि मावथिनि मुङा जाबाय मनरन्जन मण्डल। मनरन्जन मण्डलखौ फाहामसालियाव लांनायबो जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। आरो बे जाथायखौ सोर खालामखो, मानि थाखाय खालामखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव वेस्ट बेंगल पुलिसआ गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। हस्पिटालाव गोबां सुबुङा फाहामथाय लाजानो थाङो, नाथाय हस्पिटालाव मानसि नङा, सैमासो हाबदों। उत्तर प्रदेश रायजोनि आजमगढ़नि मान्डालिया डिस्ट्रिक्टनि हस्पिटालनि बिसिनायाव मासे सैमाखौसो उन्दुनानै थानायखौ नुनो मोननाय जादों। फाहामसालियाव फाहामथाय लानो थांनाय गंसे नखरनि सासे सुबुङा सैमानि उन्दुना थानायखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियानि गेजेराव हगारनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैदों। गंनै ट्रेननि गेजेराव गिथाव बाथाव जाब्रबथाय जादों। वेस्ट बेंगल रायजोनि कलकातानि सिङाव थानाय सिलधा रेल बादायाव गंनै लकेल ट्रेना हरखाबै साइडजों साइड सौग्रावलायदों आरो बे जाथाय जानायाव गोबां मानसिफोरा होंगो दोंगो आरो होसिख्रावदों आरो बे जाथायनि थाखाय ट्रेननि सार्भिसआबो जेंनायाव गोग्लैदों। नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय पुदुक'डाइआव रिटायार जानाय सासे सिआरपिएफआ धोन सम्पतिनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय आरो दाङाबाजि जानायाव गावनि असि बिसिनि बिफाखौ एबा गावनि बिहावखौ गावथारदों। गुलि गावग्रा दुथां सुबुंनि मुङा जाबाय रवि चन्द्रन, 55 बोसोर बैसोनि। रवि चन्द्रनआ बेनि सिगांबो गुबुन सासे आइजोजों सोमोन्दो दंमोन, बेनिखायनो बेनि असि बिसि आरो सानै फिसाजो गथ'आ बेजों थायामोन। बे समाव रवि चन्द्रनखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन।
बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।